viewer, welcome back to JNV Vlog. Targeted my DC. Nang live ra ra nang lagi nang. Tunggu sama tuh. Sudah. Sudah. Video lagi. Apa? 17.
गाइस ग्लबेल एफसी क'क्राझारा देरहासार जाबाय। बिसोरो दा फाइनालाव थांबाय आरो आं दा नैथि सेमिफाइनाल खेलखौबो दिन्थिलांबावनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। Hello. Oh, gabun semua punya hu, gabun semua punya hu. Hello. Tadi lagi pasal. Mana kita lihat ini. Phone ta na kulli tu. Kali आओ. Hiểu Kali ai ra cô. Masak lagi nih. Hello.
বল ফুল বল কিছু বলতে পারে ভালো মারি গে
लोगोफोर जोहोलाव एफसीआबो देरहासार जानो हाबाय। फाइनाल खेलखौ गेलेगोन ग्लबेल एफसी क'क्राझार आरो जोहोलाव एफसी कार्बि आंलंनि गेजेराव। नोंथांमोननो फाइनाल खेलखौबो आं दिन्थिलांनो नाजागोन। दे अब्ला एसेनोसै, बाय बाय।